नै जोंनि बर' थुनलाइ आफादनि 50 बोसोरसालिया जथुम्मा बे दिनै जोबथि सान आरो बेयाव जों नुनानै गोजोननाय मोनदों आं गोबां जायगानि नेपालनि बांलादेशनि जोंहा त्रिपुरानि गोबां जायगानि जोंहा बर' थुनलाइ सिबियारि बिथांमोना फैदों आरो आं सानदों थांनाय जे जथुम्मानि सानफोराव बर' थुनलाइ राव थुनलाइनि बागै गोबां सावरायनाय जादों जानो हागौ आरो बेयाव जोंनि फरायनायनि बा शिक्षा नीतिनि बागैबो मोजां सावरायजादों आं मिजिंथियो जोंनि बर' थुनलाइया गोजौआव थांबाय थादों जोंनि राव थुनलाइया जौगाखांथों गुबुन हारिफोरबायदि बेखौनो आं मिजिंथियो बे साहित्य सभानि जों खावलायहरजानानै बाहायनिफ्राय फैनायनि बे नायनोहाय फैनायनि माबायदि खालायो आसामावहाय जोंनि नेपालावलाय एसेबानो बेनिखायनो आसामाव गोबाङै दं मारैबायदि खालायदों होननानैहाय नायनो फैनायनि मोजाङै नुदों इसानबायदिनो खालायनो जों जेरावखिया थाब्लाबो जों बड'आ मोनसेनो जानो हाला मोजां जानाय होननानै बुंदों आं नेपालाहाय जों एसेबां मोनबो खालायनो हायाखै बिनिखायनो माबा सयकफोर बाहायनिफ्रायनो जाला इनालाय बे सि जोम गाननायबो जों बाहायनिफ्रायनो आरो बैसागु माबो भाषा संस्कृत कल्चरनि सि दानाय दुनाय ओमफ्राय जोंनि शिक्षाफोर खमजोर दं बेफ्राहाय जोंनि बाहायनिफ्राय सय एसे मोनला एसे मोजां जानायमोन आरो बाहाय बैबो एसा नायला बाहायबो आगोहाय युवाफ्रानो गावनि सक्तियाखौहाय बनायना थांदों बेनिखायनो जोंबो हजाय सानो युवाफ्रानो आरनानै दा जोंबो लड़ाई गेलेनानै खथ' थैबाय बाहायबो खथ' थैबाय बेनिखायनो आं मियाबो बुङा जों बयबो बड'आ माहाय दं जों साख्लायना थादों बे साख्लायना थानायफोरखौहाय ज' खनसायनानै माहायनिबा मा हायो माहायबा दुखु मोनदों बे जायगाहाय मा नांगौ शिक्षा नांगौ ना दानाय दुनाय नांगौ ना गावनि कालचार नांगौ ना जोंलाय मोनबो गैखाया बाहायनि थांनायफ्रा था दं जों गोरलै कार्यक्रम खालायलाबो दुखुसे खालायनांगौ मागिनानै खालायनांगौ एथा उथा खालायनानैहाय बिनिखायनो बाहायनिफ्रानबो एसे सयक जानाय होननानै सिमोननि कार्यक्रमावहायबो खालाया बाहायनिफ्रा सयक थैयाखिसै बेखौबो दा बाहायनिफ्रान हब्ला वानला मोजां जानायमोन आं फंबायफोरजों एसे रायज्लायनो मोनबाय खुसि मोनबाय बाहाय गोबांनि बिब'मोनखौबो बाहाय MP मोनखौबो लोगो मोनबाय।